Hello, hello, hello. रायजो राजा नोंथांमोन सोरबाफोर नायदोंबा कमेन्ट हरदो, लाइक हरदो दे लोगोफोर। कमेन्ट हरदो दे लोगोफोर, कमेन्ट। न'स दं नालाय खोमसि नुदों ओंखायनो। सोरबा नायदोंबा कमेन्ट हरदो, लाइक हरदो लोगोफोर नोंथांमोन। हेलौ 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 टेस्टिं हेलौ। हेलौ हेलौ नोंथांमोन कमेन्ट हरदो दे लोगोफोर, रायजो राजाफोर। बोरो माथो सासेबो कमेन्ट हरालै। लाइक हरदो, कमेन्ट हरदो दे रायजोफोर। नोंथांमोना सोरबाफोर नायदोंबा आंनि लाइभखौ अन्नानै लाइक हरदो, कमेन्ट हरदो दे। नोंथांमोनजों दसे रायलायनोसै। जाखो कमेन्टबो गैया माथो, रावबो कमेन्ट हरा। हेलौ हेलौ नोंथांमोन कमेन्ट हरदो दे। सोरबाफोर नायदोंब्ला आंनि लाइभखौ। उन्दुनासो दं नै आं दा बिसिनायाव। उन्दुनासो दं। गोलांनानैसो दं नै। अलसियानि नोंसो जाबाय। हेलौ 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 हेलौ। नोंथांमोना सोरबाफोर नायदोंबा कमेन्ट हरदो दे। नोंथांमोनजों दसे रायलायनोसै। हेलौ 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 हेलौ। हेलौ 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 हेलौ। नोंथांमोन सोरबाफोर नायदोंबा कमेन्ट हरदो दे। आंना हान्जुआ नै दुगैनानै न' सिङाव फैदों। लांथियाथियानो नोंसो जाबाय। नै नायबा नै आं हिनजावखौ नै लाजिबावबाय। लाजिबावबाय आं हिनजावा। गजायानो जादोंलै। गगा गुजुनाय बिखा बायदिसिना साजोबलायबाय गुजुनायानो। कमेन्ट हरदो दे लोगोफोर दे, अननानै प्लिज कमेन्ट हरदे। मोर वीडियोर लाइवत फर्स्ट टाइम आइছিলো আপনার লগত कमेंट दीजिए लाइक कमेंट টিভি मोर फर्स्ट टाइम लाइव आइছিলো इउट्यूबत लाइक हरदो दे कमेंट हरदो दे। हेलो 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 हेलो। गुड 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 आफ्टारनुन। हेलो हेलो। मारै जाखो नोंनि अननाया फैगौया फैगौलाय नै गासिबो रेडिथार मालाय पिकनिक जानो ज' ज'नो। आंहा सोरजों जाबावनांगौ जाखो। आंहा सोरजों जाबावनांगौ लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खोन्थाहरदो दे। रावबो कमेन्ट हरा माथो नायोल' माथो भिडिअखौनो। जालालै कमेन्ट हरा माथो लोगोफ्रा नायनायल' नोंथांमोना जे
हेलौ कमेन्ट हरदो दे नोंथांमोन। हेलौ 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 माय डियार फ्रेन्ड्स हाउ आर यू? माय डियार फ्रेन्ड्स अल हाउ आर यू? गाबनो सिंगाबो कमेन्टबो हरा लोगोफ्रा नोंथांमोनहा माथो नायनायल' थायो। गाबफैयो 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 कमेन्टखौनो हरा नायनायल' माथो। बोरै मोजां मोनो नोंखौ सना बोरै मोनबावनांगौ नोंखौ सना आजाबो थाङो आजा फैलाव बिखायाव फैहांगोनदां मानसियानो फैहांगोनदां दंखायो होनदों दंखायो होनदोंलै नै हिनजावा आंना नायबा लोगोफोर नोंथांमोन खानाय खानदों नै फै बाफुलायसो दंबावो नैले हिनजावनि लाजि फाग्लिया लाजिनानै जायो सोरबा बिमा ओरै फै बिमा ओरै फै कमेन्ट हरदो दे लोगोफोर दे मानो सिरि सिरि थायो लाइक हरदो दे दाबो लाइक गरसेबो गैया नायनानै थायो माथो लोगोफ्रा अननानै कमेन्ट हरदो दे আপোনাৰ লগত মই ভিডিঅ'টো চাইছে যদি কমেণ্ট লাইক দিবি কমেণ্ট দিবি যদি আপোনাৰ লগত খাইবা এছামিছ মানুহ মোৰ ভিডিঅ'টো চাইছে যদি লাইক কমেণ্ট দিবি ঠিক আছে হেল্ল' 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 মাই ডিয়াৰ ফ্ৰেণ্ডছ অল डियर फ्रेंड्स माय फ्रेंड्स ऑल फ्रेंड्स कमेंट कर दीजिए लाइक कर दीजिए हेलो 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 आइटे आं बायह्रायाव ओंखारसै र' एबारसो स्रां मोजां नुदोंना लोगोफोर हेलौ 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 नै जोंना आजामोना मार्बल गेलेदों नै मार्बल गेलेदों उन्दै उन्दै गथ'फ्रा मार्बल गेलेदों नै खनजा नों गावनो रोङो ओइ आदा नायाबो नोङो दैमाया
Bे आंनि पिज्जालाया नै बे आंनि पिज्जाला बिगुर गावनो रोङा माबो रोङा बिगुर लागायजागोन मार्बल आखिबो जायो एकदम नै बुहुमफोर बायदि होखायो ओइ दन थैबाय नोंहा साला थैबाय आल्ला गेलेबावनो दाना थैबाय मार्बल गेलेनायखौ देखायबावनो गेलेबावनो सनजा नुथाया आयै गनाया माथो आखाइ सालु जाथारबायलै नोंना जाला ना Halo. Komen order deh. Halo. Komen hot. Coba kita maru. Yot. Kilang lagi deh. Này chứ. Hello. Bôi थागोन फै मागोन मोनदों. दाउ बुखौमोन फरा. सा फुदुंदो दे सा लाल सा फुदुंदो दे. लोंसै. सिनि गैया? आं सा फुदुंसै माथो सिनि गैया मुग गैया. जानानै खानायफ्रा गला जोबलांगासिनो दं मा होनबावनो खानायनि मुलि फुनदोंमोन आङो गैलानो सेस गाज्रिसिनसो जालांदों खानायानो 3000नि मुलि फुनदोंमोन आं गैला थ' दामिनि मुलि फुनबाय खानाया रज'आ बालु रज'आ खामानि गैया अनलाइन बुस्थुखौथो जाया देखायनायावसो मोजां खानाय लावनाय खिथायो फुनना लाब गैया लोगोफोर अनलाइन बुस्थुखौ मिथिबाय 3000नि फुनदोंमोन आं बथला गंनैमोन आधा लिटार 1 लिटार बायदोंमोन आं गैया रज'आ खानायानो खामानि गैया माथो बोराय जाथारबाय मा माथो नायलायबाय थायोब्रा कमेन्ट हरा माथो कमेन्ट हरदो दे